माबोरै दं गासिबो मोजां ना आंथ' दासान्दि बिराद मोजाङैनो दं ओमफ्राय मानसिया एसे हामबाय नैफ्राव ना लाजानाय जासिगोन आरो सान्दुङा जा गोसा दुंदोंना नै मोदानलायनाय थानो हायै गरम लोगोफोर आंना जा मोजां उन्दुना दं फेन गंनै लागायलायनानै बोथोरा जा गरम ना ओंखायनो फेनखौ गंनै लागायना होखादों गरमबाथाय उन्दुआ कारेन्ट थांबानो सिरि मोनो माने दा कारेन्ट दङ ना बादलाय लांबायसो दा कारेन्ट दंना बरिया बिन्दास उन्दुदों आरो दिनैहाय 1.5 मासनि बिजि होदों आरो दा हरावसो गाबगोन बियो दा गाबथ'वाखै दहाय बिजि होनायाव जा गाबदों सानै हमख्रबनांदों जा बाब्राबदों फालायसिगौमोन जा गाबखादों आयो एसे दिनै गंथाममोन आरो 1.5 मासनि गंथामावहाय गंसेनिया मुलि गैलायलायानो गंनैल' होना हरबाय आरो गंसे हरनायबाथ' मा जागौमोन आंथ' एसेबाबो मोदैयानो गलायसिगौमोन गाबना लायनोसैमोन गाबां जाबायमोन आरो जि लेथ्रानो जाबायहाय लोगोफोर खाख्रब-ख्रबनो खांखमाथां-माथांनो बिमा जाबाय नालाय ने माथो होनबावनो आरो बेबिया कारेन्ट थांबानो फेन गैयाबानो गरमबाथाय गरमजोंनो आरो जा गाबो नालाय कारेन्ट थांबाथाय लगायना होनानै बेना बिफाया मा लाबोना होदों सनाथि बिलाया कारेन्ट थांबाथाय लानो हानाय फिसासानो जा मोजां खालै जा मोजां खालै उल्थासो लानांबाय हाय गर्मी कारेन्ट थांबा लाग्रा फिसासानो गाबबाय आंना बेबिया लोगोफोर नोंसोर बायना ला नै गंफा टेबोल फेन लाबथिंग्रा फेन बिनि नामा लाबथिंग्रा फेन बेबिनि थाखाय गोसा जायो बरिया मबाइलबो चार्ज होनो हायो लोगोफोर बायना ला बारा दाम नङा दे